deh habis deh oi ngar sini apa sana oi naik dulu apa di kurang deh ayo anak apa tuh oi masa ke baru sekarang ayo oh ठंडा सिना मा बेवलाय जा गुसु बेयावहाय सिङावहाय माने एकदमबारे गुसुआनो माबासो मा होनो जों दिनै सेकेन्ड दे दैखराव थांनो नागिरलायबाय नै लोगोफोर दङ हाय हाय होनदो नोंबो दा नोंथांमोनहा नायलांबाय थादो दिनै सोरखौ लोगो मोनो दिनै सानदे ओंखायनो जों दिनै थांनो नागिरदों आरोखि नै ड्राइभार नै ड्राइभार ड्राइभार दानब्रा ड्राइभार नङा दे आं ओरैसो होनफ्लादों जेबो साना नोंथांमोनहा नायलांबाय था सोरखौ लोगो मोनगोन दिनै सोर फैगोन नायसै बिराद मोजां दुगैना फैसै आरोखि जोङो गोसो गोथारै रावबो बेदर जाखायाखै गोसो गोथारै स्रां नायदों जौबो लोंजायाखै आराम दुगैनोसै आरोखानाय गरमनि जों बिदि दिनाव बेदर जौ लोङा जों बिदियाव बिराद गोथार थाङो आरोखि ना लोगोफोर आं मोनसे खोथाखौ बुंनो बावदों जों सिंगेलफोर गोजा नालाय गासिबो गैजायाना ओंखायनो उफाय गैया सेंग्राफोर गोजा थानांगौ जाबाय जों दा नायदोलाय मालायनि जरा जरा दुगैनाय बेरायनाय जानाय लोंनाय दौलायनायफोरखौ नैबेथ' एकदम सिंगेलखा बेस्रा ओमफ्राय नैबिसोरबो गासिबो सिंगेलफोरजोब आरोना सोरबाफोर सिंगेल दंबा सोंहरनो हागोन सिख्लाफ्रा आंना सोंहरबानो मोनगोन आरोखि सोरखौ नांगौ कमेन्ट खालामहरबानो जाबाय एकदम प्रप'ज खालामनाय लोगो लोगो एक्सेप्ट खालामहरगोन आरोना siap. Tunggu berada nuhaya selu. Sarjun saudara. Sogen dali. Sarjun saudara. Posisi taka sini aja ili. Nunggu mati. Nanti sudah aglebat. Ini sana karyo. Berada pakal kunci yang tangsin ada boleh. Ya, akhirnya malu udah tarin. Indian boleh boleh. Ya. India ke number 1 pop. Famous. Dari apa kah hydrin alai bro. Bisa kurang sangat sih. दा जोङो थाव सोबाय बिसिबांनिसोखौ दिहुनासो मिथिगौ ओमफ्राय जोङो थाव सोखांनानै देहाब लांसै दुगैनोसै सोरखौ लोगो मोनो नायनो बेनो आरोना नायलांबाय था सोरखौ नोंखौ लाफानो फै नै बिराद देरला बियो बा नायलांबाय था नोंथांमोनहा थाव सोग्राखौ नायबानो जों नुब्ला नुखायो नायलांबाय
खावसि बाजार मोनबाय बेवहाय बायदिसिना जाग्रा लाबाय दा जाहैनोसै हजोंहाय सहैनानै जानानै दुगैनोसै आराम थान्दा बारा गोजान जाला आरोना खाथि खासै खावसि बाजारनि बारा गोजान जाखाया दखाना दामि खावसियाव बिल्डिं जायाखैबा दा मोजां लाबोबाय थियो जायो दा जोङो थांनोसै ना थांगासिनो औ थांगासिनो मोनथारसै बावला फाइनालि गाइस जों मोनफैबाय दा जायगायावहाय नैबावहाय गेट दङ गेटआवहाय फैसा लाखियो बहाय होलांनानै जोङो हाबलांसिगोन नायलांबाय था नोंथांमोनहा गानाव खालामदो ha dedo ha फैबा लागोन नामा दा थांगोन लाखायो फैबा आरो दानो लाखानांगौ दानो होलांनांगौ ना माथो दानोलै माथो खालामनो माथो इसेनो मोनबाय गैला मोनबाय राइट साइडजों हाबा मोनबाय देखेंहरदो दे माबे साइकेलखौ 10 थाखा लालायो ना माथो साइकेलावबो 10 बाइसाइकेल 10 नालाय नाम्बार नाङा आच्छा खामायदोलै बिसोरो नांगौबा लिरना लाखिखा जोंनिखौबो बेयावबो माबा जाबाय ना माथो बबेजों दखान जाजोब्बाय ना माथो दखान जाजोब्बाय खामायगोन गैला खामायनानै खामायनाय बे खामायनाय आरो बेयाव एसे लागजारियासो जायो गय गोरलै जोबनाय सिजाया नैबेलाय बेयाव दोननांगोन बे खामायनानै खामायनाय गारिखौ हमाय दिन नाखि गैला साइकेलाव दोन बैजों दिनै साइकेलाव फैलाय फैयो बै साइकेलाव दोन दा ओरैनोबाबो साइकेल जाखागोन नैबे लाबोग्रा आखिना बेखौ नैबेसिनि बावनो दोननांसिगोन माथो खालामबावनो उफायथ' गैया लामायानो थांजाला जाहैबाय लोगोफोर दा जों सफैबाय जोङो गारिखौ दोनबाय नैबेनो जोंना ओमफ्राय नै बिथांमोनहानो आंखौ लाबोग्राया बिथांमोनहानो आंखौ माबाना हांख्रायनानै लाबोदों आरोखि बेयाव हिर' मानसिना नङा एक्टर मानसिखौ लाबोखाबा बोरैथो जानांगौ हांख्रायनानै लाबोदों बिथांमोनहा आंखौ थौदो होमबा आग बारायदो दा गिबियावनो आंखौ आर'नाइ सोहैग्रोसिगोननो ओमफ्राय बेनि उनाव जों दुगैगोन ओरै सानै फैबावगौ जायगाया बिराद मोजां नोंथांमोनहा नायलांबाय था आं गासिखौबो देखायनो नाजागोन दाख्लै आं गासिखौबो देखायजोबनो हायाखैमोन दिनैहाय गासिबो देखायजोबगोन आं ओमफ्राय नै आंखौ नेग्राफ्रा हनै साथाम फैबावबाय बिसोरबो नेदों आरोखि आंखौहाय ओमफ्राय दा बिसोर आंखौ आर'नाइ सोहैग्रोसिगोन ओमफ्राय दा बिनि उनाव दुगैगोन आरोखि जों हाय होनदो दे हाय नै बिसोरनो माखासे बिसोरबो जोंजों दुगैफागोन आरोखि ओमफ्राय दा सोर सोरखौ लोगो मोनबावो दा नायसै आदानि चेनेलखौ आनसाबस्क्राइब खालामजोबदे बयबो बिदि नङा आंनिफ्राय गोजोननाय मोनगोन मोजां मोनोबा ओरै खालाम मोजां मोनाबा ओरै खालाम दे नोंलाय मा होनो नोंथां सोराङो औ आं मा बुंनोसै रा बिसोर मा बुंनानै गालांदों बिदि जाबाय आदसा जागे होमबा जोङो दुगैसै दसे थानानै दा जोङो दसे बेरायग्रोसै ओमफ्राय जोंना लोगोफ्रा सानै उनाव फैगासिनो दङ ओमफ्राय दा गोदान मानसि लोगो मोनदों आरोखि ना ओमफ्राय आङो गामसा गाननासो फैदों दिनैहाय र' देखायगासिनो आङो
दै बारसै जोङो दै बारनानै बैजों बेरायसै दुगैबाय था बेसे गोबावसै बेरायफैदों टेल दुगैखांबाय बेसे बुरजा फैदों माजों फैदों दुगैगासिनो मालाय बेफोरावहाय ओमफ्राय दा जोंहा थाबायलांगासिनो थान्दा स्राय स्रायथार दैया दुगैनो मोजांथार नै मा नै दसे बेरायबावनोसै ओरैहाय दै बारबाय जोङो नै मालाय दा जोङो दखानाव जाग्रा लानानै दसे बे दखान ब लानोसै नास्ता लादो चिप्सखौ दालालै बे खाथानि फिसाला फिंगारजों मावसै बेलाय माथोमोन बिराद मोजां लकेसना जिरायग्रा दंजोबो आरोना ओमफ्राय नैबेबो दखान बिथांमोनहा नै बाव दसे जिरायनो नागिरदों माबायदि मोनदों गासिमोन बाव फैनानै सान्दुंनिफ्राय फैयै दासो साइख्लुमाव एसे आराम फैबाय आराम मोनदों अन्थाइजों खुबैनाय दे माबायदि जायो नायनो हेस आं बिदि होनोब्रा नैबाव माबा माबि जाग्रा दं बेखौ जों दा जासिगोन ओमफ्राय दसे थानानै जोङो दुगैसै आरोखि लकेसना मोजांथार ओरै नै गथ'फ्रा नै आयौ बबेनि जाखो बिसोरलाय जिरायग्राजोब आरोना नों माबा मिन्दों मोजां मोनथारदों बिरादनो मोजां मोनदों नायनानै लकेसना बिराद मोजां आरोखि बेवहाय जिरायनो दसे सोरबा थाब फैफ्लाङोबा दसे आराम थान्दा खालामगोरनो बेहाय फैनो हागोन जिरायग्रा होजोबखानाय दखान बैबो दखान बे गोमोजों गुफुरजों सिङाव जिनिस गैयाबाथाय ओरै जिरायग्रा माबानानै सिखारजाया फाग्लासो दा मानसिया बारा फैथ'वाखै दा फैहांगासिनो दं आरोखि ओमफ्राय दसे थानानै फैसिगोन खोमा बिराद मानसि जायो मानसिफोरखौसो नेखादों मानसिफोरखौसो नेदों जोंबो मानसि बुरजाबा दुगैनो इन्टारेस्टबो जायो नालाय ओंखायनो दसे थानानै मानसिफोर ज' फैबा दा दुगैसै जों दा दसे जिरायग्रोसै नोंथांमोननोबो देखायबाय थाखागोन माबायदि दुगैयो सोर सोर बाज्रुमो होमबा नेबाय था गुलुमुलु जोंना दा हैया जों लांदों आंबो जिरायनानै लायफैदों हैया जोंना दे फट' खालामदा ओइ जमा नांफैगोन मानसियानो जा फाग्लालै लोगोफोर आं दा दसे दुगैखांबाय बाज्रुमखांबायबो ओमफ्राय दा लोगोफोर बाज्रुमनो नागिरदों आरोना ब्लग जों दा दुगैखांबाय खेमसे ओमफ्राय दुगैबावबाय हाया बाज्रुमनो हाया गोजौ बोरैबा मोनजोबखायो गाखोबाथाय डाइरेक्टनिफ्राय गाखोनो नागिरदों दे बाज्रुमदो नै जोंनि लोगोफ्रा दुगैगासिनो दं बाज्रुमदो दे
होखायो ओमफ्राय बयबो दुगैजोबनाय आरोना नै बै जों मानसिजोब ओमफ्राय बे जोंनि लोगोफोर ओमफ्राय नैबेनिफ्राय बाज्रुमो आरोना बेनिफ्राय बाज्रुमो ओमफ्राय ओरै मानसिफोर दङ औ नै ओरै गासिबो थंब्लेट दुगैजाजोबो आरोना ओमफ्राय ओरैहाय मानसिफोर जिरायदों दसे सायायावहाय ओमफ्राय बैयाव सिख्लाफोर दङ बै जिरायनाया इसोरो सानैया बिराद मोजां आरोखि ना बेग जामोन दादो बेखौ ला बेग जामोन नागिरदों नोङो दे लागाव दे लागाव वाव डेन्जार र' देखायनि आङो बाज्रुमबावसै खनसे थ' दैखराव थ' बेखौ लांफासै थ' आं लांसै बिजों दुगैजोब्बाय आरोखि ना बिजोंहाय गासिबो दुगैग्राजोब हा औ दैखरावहाय ओइ हिर' दैखराव माबायदि मोनो दुगैनायालाय बिराद बरिया बिराद मोजां मोनदों साफाथार चलो होमबालाय दैखरा बेनो आरोखि ना सासे मानसि आं नोंसिनि दैखरखौ खाथियाव देखायहैनि र' माबायदि खाथियाव देखायथारसै दैखरखौहाय हाय गेलेबाय मोजां मोनदों माबायदि गुसु दे हाबलाय ओइ सोरबा हाबलाय दे हाबलाय सोरबा जाथारब्रा दैखराव हाबनो नागिरदों र' हाबसै दे हाबलाय दे हाबदो दे ओइ ओंखारफिननो हायाबा मा जानांगौ ओइ नायदो हाबबाय दैखराव ओइ दे आयौ ओइ मा जाखो मारो सिखारदों आयौ ओइ थान्दासिन नामा बेवलाय औ जा गुसु बेयावहाय सिङावहाय माने एकदमबारे गुसुआनो माबासो मा होनो सरलपारासो होनजायो सरलपारासो ओइ दैखर हाबग्रा फैलाय ओइ दैखर हाबग्रा फैलाय ओइ दैखर हाबग्रा इन्टारभिउ होलायनाय माबायदि मोनदों हाबनानै स्टार समायना फेन्टास्टिक लागाया आयौ नोंथांमोनाबो फैना हाबनानै नायनो हागोन मिथिबाय दे आयौ माबायदि ओइ माबायदि इन्टारभिउ होनो माबायदि हाबनानै मोजां आयौ रायदो हाबलायबाय आयौ लागाव हाबलाङो होमबा जोंबो दुगैबावसै लोगोफोर दाथ'
दुगैबावनोसै आंबो हाबनोसै दसे थानानै ओमफ्राय नोंथांमोनहानो लांबाय था आरोखि बिदिबासो दायो जोङो दुगैखांबाय ओमफ्राय जों दा थांनोसै नै गासिबो दुगैखांजोब्बाय थांथ'वा माने जों दा थांनोसै दसे थानानै दुगैखांजोबखाबाय आरो ना गाखोबोखाबाय नै गासिबो फैजोब्बाय दा होमबा आंनि भिडिअखौ माबायदि मोनखो लाइक खालामदो कमेन्ट खालामदो शेयार खालामदो दा जोङो थांनोसै नालाय भिडिअखौ बावनो दोनथ'नोसै जोबजासे नायनायनि थाखाय थेंक इउ बयनिसिमबो आरो उननि भिडिअ लोगो मोनफिनगोन होमबा दिनै बाय बाय